दिनै फ्राय सारा भारताव UN ब्रह्मनि मुङा गोसारदों आरो नेपालावबो थांबाय देग्लाय आरो बेनिखाय हयथ' भारत सरकारा दिनै साननो गोनां जाबाय जों सरकारि भाबै जों बेखौ स्वीकृति होनांगौ आसाम सरकाराबो होबाय बिनि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै भारत सरकारा दिनैहाय मोनसे स्वीकृति होनायजों बे लामानि मुं दोनदों आरो मुसुखाखौ गायसनदों बेनि थाखाय जों जोबोद ओरैबायदि दुखु मोननाय फैदोंमोन बै समाव बिनि जिउ जोबनायाव नाथाय नेताफ्रा गेदेमा सुबुंफ्रा थांनानै थानायावबो मोनसे हारिनो जास्टिस होनो हागौ थैनानैबो जास्टिस होलाङो दा बिथाङा थैनानै थांनानैबो बर' जाथिनो बिराद गिदिर मोनसे गनायथि आरो सिनायथि होलांबाय जों अराय सम बड'फानि मुं आरो बिथांनि आदर्शजोंनो बर' हारिखौ फोथांनानै लाखिनांगौनि खामानि मावलांनांगौ बिदि बावलांनाय लोगो लोगो बर' हारिया खिन्थु जोबनानै थांगोन दिनै महात्मा गान्धीखौ बावनानै भारतबर्ष जाया रबीन्द्रनाथ टेगर एबा सुभाष बसखौ बावनानै बेंगलि जाथि जाया शंकरदेव एबा भुपेन हाजरिकाखौ गारनानै असमिया जाथि जानो नागिराखै थिग बिदिनो गुबुन गुबुन हारिफ्राबो बिदिनो साफा मोनसे अबतार पुरुष थायो उपेन्द्र ब्रह्मआबो अबतार पुरुष दा बेखौ बावनानै बर' हारि जानाय नङा